Wah, dah kulum gastung lagi nama. Hello guys, good morning and welcome to SB Vlog. Itu senang nonton boy kemur bayi denai बैसागु second day. Jaini जोङो photoshoot खालामनो नागिरगासिनो दं बैसागुनि साब्रैजों. दे लादो बुस्थुफोरा थाबनो. औ नांला जोबखाबाय आरोना नै. बिराद डेन्जारस मा जेकेट बायदिसो जानानै दं बेफोरो. बोरो गरियालाय. नै जोङो एबार. Hi family. Kausini. Kausini. नै जोंना बमाया दिनै बैसागुनि बेरहोनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना होनदो इन्सटाग्रामाव नायहैबानो मोनजोबगोन आरनाय गस्ला ओमफ्राय आरनाय गामसा गानना माइ गायनांगौ खेला ओरैबायदि जमिगोन आच्छा गामसा गानना माइ गायनांगौ खेला ओरैबायदि जमिगोन आग्ला जों मिलायहांदों एसे नै जायगाफोरा एकदम ग्रिन ओरैजाय केमेरामेना गोथां बानायनो जोंना नै ओरैजाय बिथाङा दंफां बिलाइयाव साजायगासिनो दङ गावनि गोजोसोनाय महरखौ एसे जाखांहोनो नाजादों ओरैजाय औ दैलां मोनफैखाबाय गैला आरो गोसोमाव गोसोमसिन जालायसिनलाय होनदो माथो खालायबावनो समजों लोगोसे खारफानांगौ जायो थाबाय मारै जाखो ओंखाम मोनजायै So guys जों दा लकेसनखौ एसे चेन्ज खालायलायबाय नै आखायाव बमा बेग लानानै आच्छा ओरैजाय दावबायगासिनो दं जों लामा मोजांजों दुब्लिनो ओरै मानसियाबो बारायबाय थायो समजों लोगोसे होनदो जायगा मोजां नागिरदों मोननो थाङाखै नै बेफोरो बिलाइयानो मा बोरायसो जाबाय चेन्ज जाबाय थायो माथो दसेनो आयु लांसै नोंखौ साइजदोंलै थास' मानि जिरायजोबो नुवाखै डेन्जारसो जोंना डुप्लिकेट मेरगा प्रेक्टिस बानाय दे बैसानि गेटआव एसे मोनाबासो मोजां नुगोन ओरैनो बैसागुनि बे ससेखौल' लागोन दै लाखा मोननाय नङा नों आंखौ गारनानै गोनां गोसोजों नों अनबाय था नों आंखौ सना लेकिन एक सेकंड गोनां गोसोजों नों अनबाय था नों आंखौ सना हामाबायलै नोङो खिला आं हासियासै आलु ना बेनो होनबा दाना औ बेखौ मालायगोन आं जोंना केमेरामेना गाइस आं नायदोंसो र' ओरैनो 50,000 जाखै जाय नै रिल्स बानायगासिनो केमेरामेना आं खोन्थादोंमोन बे थाङाखै होनदोंना लोगोफोर लाइक आरो साबस्क्राइब गाइस लाबाय सानदां र' गाना थांनो मोनदों ना माथो लादो ए ससमाया दासो बख'नोसो गैमे साला खेबेनो अहालायबाय आंनाथ' मोनसे ना मोननैल' गथ'आ सिन्दालाव थांसै फानजों केमेरा लानो थांनो साफिनलाय थागोन जाबाबो बिनिफ्राय नाहरबा थाथों बिसोरो बानलाबायबायलै खेला
एबार जाबाय दै नै जाबायना र' होनदै आं खनगोनल' आखाइ साखाइ जेबो फाव माने अच्छा खुगाखौ एसे माबाब्रा सोमाव आं गानल' खनगोन नों कोई बात नहीं नले मिलायनो एसे दिगदार जागोन खुगाखौ सोमाव एसे बुजिनाय बायदि दै जाबाय खन ओमफ्राय गारजों खनफाखा डाइरेक्ट Kalah hasar kan. लेकिन एक सेकंड Kalah hasar kan. Ôi 나 खुलुमगासिनो दं लाखै नामा खेला थै ओइ बे स्ल'खौ बानायनाय गोसाखौ बानायनो माखौ नै बिदि स्ल' मोनसे दं मोनसे बानाय दे नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम रायजोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिराद खस्थ' बानायदों जोङो दे ओइ दे थै जायाखै र' फाग्ला नों ससे लाखादो दे जाबाय दे जाबाय Jahanasi. Sampai jalan membaca. Kata boleh nak ber? हासार गोनां गोसोजों अनबाय था नों आंखौ सना एसे खाथि खाथि मोसानांगौमोन ओरै गेपसो जाबायना आरो गोजान थां हासार गोनां गोसोजों अनबाय था नों आंखौ सना आलु एबार आलु बिबारा इयाव गैयाना Sosmed. Tolong नोंखौ आं मोजां मोनबाय I love you आं गारबाय जिउनि सना नोंखौ आं मोजां मोनबाय जौखौ आं फेबाय खाजि दा मोनसै I love you बुंखांबाय थाबायनाय मोनसे लानोसै होनबानो जाबायलै जाबाय दा साफायखांबाय आरोना जों दा जोब्बाय जाजोब्बाय दा न'आव थांनानै एसे रेस्ट लानोसै दा मोनायाव मागिनांगोन नालाय सेंग्राफोरा दिनै मागिगोन जोंना गामिनिया ओंखायनो एसे दानो रेस्ट लायसै आरोना न'आव थांनानै स' गाइस दिना भिडिअ एसेनोसै आरोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय